खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङा इउपिपिएल दोलोआव थारैनो जयनिं जागोना थांखि जामारबाय नामा? बाथ्राया जोबोद गोनो गोथो सोमजिहोदों खौरां बिजोंनि गेजेरजों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाबावैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोसारबाय थादोंमोन जे थारैनो आगोलनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङा इउपिपिएल दोलोआव जयनिं जासिगोन नामा। लोगोसे बे बाथ्राया थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोनि हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिबाय थादोंमोन दि चन्दन ब्रह्मआ थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोजों जेबो सोमोन्दो गैया एबा चन्दन ब्रह्मखौ सिनाया माया होननानै गोबांथार खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो गोबांथार खौरां बिजोंफोराबो बेखौनो फोसावदोंमोन जे थारैनो चन्दन ब्रह्मआ बिपिएफ राजखान्थि दोलोखौ थारैनो गोजानाव दोननानै गुबुन मोनसे राहा लादों नामा बे साननाय बाथ्राया थारैनो मैया खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया आसामनि खौरां बिजों DY 365 मोनसे चेनेलनि गेजेरजों गोबांथार खौरां फोसावबाय थानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जेराव इउपिपिएल राजखान्थि दोलोआव आगोलनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ जयनिं जासिगोन बे बाथ्राखौ थारैनो DY 365 नि गेजेरजों बुंथिनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादोंमोन। नंगौ, बे बाथ्राखौ लानानैनो खौरां बिजोङाव जोबोद गोसारनायलाय थारैनो चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जामारसिगोन नामा होननाय बाथ्राया गोसारबाय थादों। कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव गोबांथार जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गोबांथार हाबाफारि मेल मिटिं लाबाय थानायखौ मिथिनो मोनदों। जेराव आथिखालाव बिथांमोनहा जयनिं हाबाफारिफोरखौबो गुबुन गुबुन समाव लाबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि दैदेननायाव कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि एबा सेलेब्रेसन खालामनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव गोबांथार गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोबांथार MCLA, MLA आरो गोबांथार मावफुं सोद्रोमा बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाबावनायखौ मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै बारग' NLFB सोद्रोमा गासै 275 निबो बांसिन सोद्रोमाफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबनायजों लोगोसे गोबांथार सानथ्र'हायै गुबुन गुबुन दोलो आरो राजखान्थि दोलोफोरनिफ्राय इउपिपिएल दोलोआव मैखोमै जयेन जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिनि थगायनाया थारैनो नुजाबोबाय। बिथाङा गिनायनि थाखाय थगायनानै आथिखालाव बिटिआर सरकारखौ थारैनो गावसिनि बिपिएफ दोलोखौ सरकाराव फैफिनसिगोन होननानै गोबांबार डेट होबोबाय। नाथाय बिथाङा बे डेट होनाया मोनसेबो जाफुङाखै। मानोना आथिखालाव बिटिआरआ आबुं 3 बोसोर जाबाय। लोगोसे फैबाय थानाय 2 बोसोर एबा 5 बोसोरखौ इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गोजोरै सालायलांगोन होननाबो बुंथिनानै होनायखौ मिथिनो मोनबावदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि काजलगावआव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारायनाय मावफुं मेल हाबाफारि लानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि गोबांथार गुबुन गुबुन जेंना जेंगोनाफोरखौ लानानै हाबा मावबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे मावफुं मेल लानाय जादों। जेराव मावफुं मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव बिटिआर सुक्तिजों लोगोसे गुबुन गुबुन समाव माबायदि जेंनाफोरखौ बोरै सुस्रांलांनांगौ बेखौ नोजोर बोनानैनो बिथांमोनहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मेल सामलायनायनि गेजेरजों मोनसे बारायनाय मावफुं मेलखौ सावरायलायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव गुबैयै बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय गासै दखरा आरो गासै जिल्ला आफादफोरखौ लानानै बे मावफुं मेलखौ लानाय जायो होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव
दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे गोबांथार गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा वर्ल्ड टी डेजों लोब्बा लाखिनानै गासै बिटिआर ओनसोलनि 20 बेनिफिसियारिसफोरनो मबाइल टी स्टल राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गुबुन गुबुन थाखोनि खामानि मावनानै जाग्रा रायजो राजाफोरखौ नोजोर बोनानै नांगौ बायदियै बिथांमोननो जगारखिनि जगायबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव माखासे फिसा फिसा साहा दखान होनानै जाग्रा एबा गावबागाव जिउ खुंग्रा सुबुंफोरनो थारैनो बिथाङा वर्ल्ड टी डेजों लोब्बा लाखिनानै गासै बिटिआर ओनसोलनि 20 बेनिफिसियारिसफोरनो मोनफा मोनफा मबाइल टी स्टलखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेजों लोगोसेनो गासै बिटिआर ओनसोलाव 36 बेबायदिनो मबाइल टी स्टलखौ राननानै होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारिखौ गुबैयै मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, इएम बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लानानै बेबायदिनो बडलेण्ड सेक्रेटारियेटनि मोखाङाव राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों बेबायदि फिसा फिसा बिजनेस खालामनानै जाग्रा बिथांमोनहा गोबांथार मुलाम्फा जागोन होननानैबो साननानै लानाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावआव राभा सेल बिपिएफ आफादखौ दानानै लानाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपिपि सायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि आफादखौ राफोद खालामगासिनो दङ, जायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा बायदि हाबाफारिफोरबो लाबाय थादों। नंगौ, बेबायदिनो आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोआबो गुबुन गुबुन हाबाफारिफोर लानाय बायदिनो मैयाबो आरोबाव थारैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावआव राभा सेल आफादखौ दानानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै बिपिएफनि सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे चिरां जिल्लानि गोबांथार दैदेनगिरि आरो बिपिएफनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदि सेल दानायनि गेजेरजों थारैनो मोनफा मोनफा जाथिफोरनि मोनफा मोनफा जेंनाफोरखौ इयुन समाव सुस्रांलांबाय थागोन होननानैबो बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। दावराव देख्रेब नार्जारी आरो अमर सिंह ब्रह्ममोननि थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'निसिम मोनसे लाइजाम। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा थांनाय 12 दिसेम्बरखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ माखासे खौरां पर्टेलफोरनि गेजेरजों थारैनो बुंथिनानै होदोंमोन दि आथिखालाव बिटिआर गोरोबथाखौ लानानै गोबां बाथ्रा रायजो राजाफोरनि गेजेराव मिसलिड खालामबाय थाग्रा दावराव देख्रेब नार्जारी आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनखौ अपेन स्टेजआव फैनानै डिबेट खालामनो गोसो होननानै बिथाङा बुंथिनानै होदोंमोन। जायखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारी आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोनहा मोनसे उदां लाइजामखौ थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'निसिम दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे लाइजामा मैया खौरां बिजोंनि गेजेरजों गोबांथार गोसारनायखौबो नुनो मोननाय जादों, जायखौ लानानै गोबां रायजो राजा बिथांमोनहा हांखुर जानानै दं। लोगोसे बेबायदि जायोब्ला थारैनो हारिया बबे थाखोआव थांफिनगोन होननानैबो गोबाङा बाथ्रा सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों।